Hi friends, welcome to LK Production YouTube channel. So नोंथांमोनखौ दिनै आंनि LK Production YouTube channel आव बरायबाय। दिनै नोंथांमोना आंखौ important मोननैसो vocabulary मोननैसो गोथां मैगं थाइगं आरो फिथाइ सामथाइ जायफोरखौ जों मैगं जायो सानफ्रोमबो जायफोरखौ जों दैलि मार्केटाव मोननाय जायो बै माखासे गोथां बिलाइ मैगं थाइगं आरो गोथां फिथाइ सामथाइ बैफोरनि नामफोरनि सोमोन्दै आं दिनै माखासे vocabulary important नोंथांमोन लानानै फैदों। बेफोर जाबाय खोब इम्पर्टेन्ट जायखौ जों सानफ्रोमबो बाहायनो गोनां जायो मार्केटाव थाङोब्ला शपिं खालामनो थाङोब्ला जानाय लोंनायनि थाखाय जों बेफोर वर्ड्सखौ मिथिनो गोनां जायो। स' दिनै नोंथांमोना आङो बेबायदि खोब इम्पर्टेन्ट मोननैसो मैगं थाइगं बिलाइ लानानै फैदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायोब्ला दिनै नोंथांमोना दैलि मार्केटाव मोननाय सानफ्रोमबोनि जि बेलासि जानाय मार्केटाव हाथायाव मोननाय गोथां मैगं थाइगं बिलाइ मैगं थाइगं आरो फिथाइ सामथाइ मैगं थाइगंनि सोमोन्दै प्राय नोंथांमोना मिथिजोबगोन आरो नोंथांमोना शपिं खालामनायाव खोब इजि जागोन आरो शपिंनि सोमोन्दै सोरनिबा बाथ्रा रायज्लायनायाव नोंथांमोना खोब कम्फर्टेबल फिल खालामगोन आंनि मोनसे फोथायनाय। स' फैदो बिदिब्ला जोङो नायनोसै। गिबियावनो लादो जों बेखौ नोंथांमोना सिनायो। नैबे जाबाय गोथां मैगं मोनसे बेयो गोथां मैगं नोंथांमोना मिथिखागौ बेखौ जों सानफ्रोमबो बायनानै जायो। बे जाबाय मा बेयो मोनसे लाइ मैगं बेयो जाबाय फालें जों इंराजियाव मा बुङो बेखौ नायनोसै। बेखौ बुङो लाइ मैगंखौ बुङो मास्टार्ड ग्रीन आरो फालेंखौ बुङो स्पिनाच। स' बेयो लाइ मैगं आरो फालें। दा नेक्स्ट जों गोख्रै थांनि भिडिअ नङाबा भिडिअआ गोलाव जागोन। भिडिअआ गोलाव जायोब्ला नायनो डिसइन्ट्रेस्टिं जायो ओंखायनो थाब बुंनानै गालांबाय थागोन आं। नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै ला नङाबा नोंथांमोना जुदि लोगोआव बोहै लादोंब्ला बोहै नट खालामनानै ला। नेक्स्ट थांसै जोङो बे मा लोगोफोर बे जाबाय मिन्ट पदिना आरो मानिमुनि। पदिना आरो मानिमुनिखौ मा बुङो? पदिनाखौ बुङो मिन्ट आरो मानिमुनिखौ बुङो एसियाटिक पेनि वर्ड्स। खोब इम्पर्टेन्ट जोंनो नांगौ बेखौ। So these are the vegetables which are very frequently used by us and this is very important for us and where we have to use these things every day frequently whenever we talk, whenever we think about shopping, we have to know the names of these vegetables. So okay, so this is pudina is by mint आरो मानिमुनि एसियाटिक पेनि वर्ड। दा बेनि उनाव दङ बेथ' जाबाय जोंनि खोब इम्पर्टेन्ट बे मोनसेया बे जाबाय दुन्दिया बा धनिया होनना बुङो सोरबाया। ओमफ्राय बे जाबाय एसे उल्था उल्थि जादों बेयाव एसे उल्था उल्थि जादों बेयाव बे खासिधाराखौसो लं कोरिएन्डार होनना बुङो। आं सरि आं बेबायदि माने भिडिअ खालामनायाव एडिटिं खालामनायाव भुल जाबाय थानाय जादों। आं खुगाजों बुंनि बेखौ खोब सरि बेनि थाखाय। धनियाखौ करिएन्डार बुङो आरो बे खासिधारा गोलाव मोदोमनाया बेखौसो लं कोरिएन्डार होनना बुङो। लं कोरिएन्डार अके। आरो खायसे बुंदों नोंथांमोना जाहाथे खिलिमिलि जाया धनियाखौ बै धनिया बिलाइ मोदोमनाया फिसाया बेखौ बुङो करिएन्डार आरो बे खासि हाथाय बायदि थानायखौ बेखौसो लं कोरिएन्डार होनना बुङो। अके नेक्स्ट दाना फै नेक्स्टआव नोंथांमोना नुनो मोन्दों बेयो मा माइसुन्द्रि होनना बुङो बेखौ। माइसुन्द्रिया जाबाय हार्ट लिफ होनना बुङो बेखौ आरो बे नरसिं बिलाइखौ बुङो कारि लिफ। ओमफ्राय फैदो नेक्स्टआ जाबाय बियो मा खिफिलेवाखौ बुङो स्कुंक वाइन आरो बेथ' बेसर बिफांखौ बुङो मास्टार्ड प्लान्ट। बिनि उनाव फैदो दानिया बे जाबाय खुथ्रा। गिबि मोनसेया जाबाय खुथ्राखौ बुङो ग्रिन अमरनाथ आरो बेयो फिसाया नुदोंना नोंथांमोना बेखौ बुङो लाफाया जाबाय वाइट गुस फुट होनना बुङो लाफाखौ। ओमफ्राय खुथ्राखौ ग्रिन अमरनाथ। दा नेक्स्टआ जाबाय खोब इम्पर्टेन्ट बे जाबाय नुदों नोंथांमोना गिबि सावगारिखौ नुदों बे जाबाय मा मेस्टा ना मैथा होनना बुङो। बबेबा जायगायाव मेस्टा बबेबा जायगायाव मैथा। बे मैथाखौ होनना बुङो रुजेल होनना बुङो आरो बे फाथोखौथ' नोंथांमोना मिथिखायो बेखौ जुट प्लेन्ट माने फाथो जुट लिफ माने फाथोनि बिलाइ नारजि जागोन बियो। बेनिफ्राय मेस्टा गोखैया बे रुजेल। दा नेक्स्टआ जाबाय मा नेक्स्टआ दिंखिया आरो बे थास'। दिंखियाखौ बुङो मा फार्न होननानै बुङो आरो बे थास' फेटा थारमाने थास'खौ बुङो कलकेसियान बा टेर' होनना बुङो। नेक्स्ट थांनि जोङो नेक्स्टआ दाना थास'मोन दाना जाबाय थास'नि बुखा थास'नि पेटा थास'नि बिथ्रिखौ बुङो टेर'स्टेम। थास'नि फिसा बिलाइ फिसा गोरलै ओंखारनाय जे स्टेम दालाय बेखौ बुङो टेर'स्टेम आरो बे जाबाय मा मार्गसा लिफ माने निम थिथा बियो गोखाया जों जानाया बेखौ बुङो मार्गसा लिफ। दाना नेक्स्ट फैलायदो नेक्स्टआव दं मा दाना नेक्स्टआव दङ नन लिफि भेजिटेबल्स दाना फिथाइ सामथाइ बिलाइ गैयै दहायना जाबाय बिलाइनिमोन दाना जाबाय
बिलाइ नङा दाना फिथाइनि फिथाइनिफ्रायनो सिजोंनानै फिथाइ बेयो मा नोंथांमोन लोगोफोर बे जाबाय अल कबि बिथिं नुनाया जाबाय काथा बे मा जाग्रा आलुआ था आलु बेखौ बुङो अल कबिखौ बुंदों कलरबि आरो था आलुखौ बुंदों याम था आलु आच्छा दाना नेक्स्टआव फैदो नेक्स्टआ जाबाय बियो मैगं जानाय थालिर बेयो जाबाय थालिरनि बिबार थालिर मैखुन फार्स्टनि मोनसेखौ बुंदों मा प्लेन्टेन प्लेन्टेन नङाबा कारि बानाना माने मैगं जायग्रा थालिर बेनिफ्राय बे मोनसेया जाबाय मा मैखुन थालिरनि मैखुन नेक्स्टआव दं पटल आरो जिखा पटलखौ बुंदों पइन्टेड गार्ड नङाबा पारुवाल होनना बुङो पइन्टेड गार्ड नङाबा पारुवाल माने पटल ओमफ्राय जिखा बुंदों रिच गार्ड जिखा नेक्स्टआव बियो भलखौ बुंदों रिच लुफा आरो बे धुन्दुलि माने गोलाव जिबौ रखमा बियो बे जिबौ रखमखायनो बिखौ स्नेक गार्ड होनना बुङो जिबौ रखमखाय जिबौ बायदि नुनायखाय स्नेक गार्ड नेक्स्ट दं बे जाबाय पानिलाव होनना बुङो जोङो जोगोनार गोलाव जाथोसे बियो गोलाव बथल बायदिया बेखायनो बटल बायदिखाय बटल गार्ड होनना बुङो पानिलाव ओमफ्राय खुमब्राखौ बुंदों व्हाइट गार्ड ओमफ्राय बेथ' जाबाय गोखा केरेला आरो ओंखाम केरेला होनना बुङो जोङो हाखाफोरा बुङो तिता केरेला आरो भात केरेला होननानै बुङो गोखा केरेलाखौ बिटार माने गोखा ओंखायनो गोखा केरेला बिटार गार्ड आरो बे जाबाय भात केरेलाखौ बुंदों ओंखाम केरेलाखौ बुंदों टिसेल गार्ड दाना भिन्दिखौ लेडिस फिंगार होनना बुङो नङाबा अक्राबो होननानै बुङो ओमफ्राय बिथिं गले टार्निप माने सालगम बेखौ सालगम होनना बुङो आरो भिन्दिखौ होनना बुङो अक्रा नङाबा लेडिस फिंगार नेक्स्टआ जाबाय मा नेक्स्टआ नुदों नोंथांमोना सावगारियाव बे सजना मोनसे आरो बे थाइगिर सजनाखौ बुङो ड्रामस्टिक आरो थाइगिरखौ बुङो एलिफेन्ट एप्पल सजनाखौ बुङो ड्रामस्टिक आरो थाइगिरखौ बुङो एलिफेन्ट एप्पल दा नेक्स्टआ जाबाय मा औवा मेवाइखौ बुङो बेम्बु शुट आरो बे फालौ बरिया आलुनाय गिलु बालु बेखौ बुङो घस पेपार औवा मेवाइ आरो बानलु गिदिर दाना फैदो नेक्स्टआ जाबाय बियो लेस्रा गोलावखौ बुंदों इयार लं बिन आरो बे इन्डियान बिन माने दाब्ला गरसि गोसोम सोमज्रा बेखौ बुङो इन्डियान बिन आरो बे गोलाव गरसिखौ बुंदों लेस्राखौ बुंदों इयार लं बिन अके नेक्स्टआव नोंथांमोना नुदों बे मा गोसोम फिसिया बे जाबाय हा सबाइखौ बुङो मा उराद बिन होननानै बुङो आरो बिथिं नोंथां मा तेजपात माने मालाबार लिफ उराद बिन हा सबाइ आरो मालाबार लिफ तेजपात नेक्स्टआव नुदों नोंथांमोना बे मा कलम दैयाव रज'ग्रा मैगङा बेनिफ्राय बे साइडथिं नुदों मा नोंथांमोना फिथाइया बे जाबाय बेल फिथाइ दाना कलम दैयाव मोनग्रा बे कलम मैगङा जोंनि बे कलम मैगंखौ बुङो वाटार स्पिनाच होनना बुङो आरो उडेपल माने जाबाय बेल फिथाइ दाना जाबाय खोब बरिया फिथाइ नाया मोजां बरिया खोरदैखौ स्टार फ्रुटबो होननानै बुङो स्टार फ्रुट आरो बेयाव लिरदों आङो केरामबलाबो होनना बुङो स्टार फ्रुटबो होनना बुङो केरामबलाबो होननानै बुङो ओमफ्राय राइट साइडथिं नुदों नोंथांमोना गुबुन मोनसे साइडथिं दङ गुवाभा माने सेमफ्रें स' लोगोफोर बेखिनियानोसै गोथां मैगं थाइगं बिलाइ मैगं थाइगं आरो फिथाइ सामथाइ मैगं थाइगं दिनै नोंथांमोना आं बेखिनि वर्ड मिनिंखौ शेयार खालामबाय नोंथांमोना जुदि नायनानै आंनि भिडिअखौ बे फिथाइ सामथाइफोरनि गोथां मैगं थाइगंफोरनि मुंखौ गोसोआव लाखिनो हायोब्ला जेब्ला बाजारनि सोमोन्दै बाथ्रा रायज्लायोबा शपिंनि सोमोन्दै बाथ्रा रायज्लायोबा नोंथांमोना बाथ्रा रायज्लायनायाव खोब इजि जागोन आरो कम्फर्टेबल फिल खालामगोन स' फ्रेन्ड्स आइ रिक्वेस्ट इउ टु वाच द भिडिअ एन्ड जास्ट रिमेम्बार द नेम्स अफ द भेजिटेबल्स एन्ड fruits non-leafy vegetable so this will be very helpful for you when talking with your friends in your daily life. Okay, so my earnest request, please, at the end of my video, lots of thanks for watching my video, and if you have subscribed my channel, again I can extend hearty gratitude. And if you haven't subscribed my channel, please, I earnestly request you, please do subscribe my channel so that you can get lots of English related problems, any kind of English related problems. If you want to know, you will be able to know from my channel. Okay, just you let me know in the comment box of the video that you want to know this thing, and just you let me know what you want to know. That is any English related problem, any English related issue. If you want to know such kind of English related problems, please give me in the comment box and I'll prepare a video for you, especially for you. Okay, I'm just waiting for your problem, any kind of solutions and every kind of problems, any kind of issues, any kind of doubt that you have in your mind, and for resolution of
for the resolution of these all problems, please comment in the comment box, and I'm just waiting for the problem solution. Okay, thank you so much. In the video logo मोननाय मिजिंजों दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों।